लोगोफोरा रागैमोन आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङै दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव खनसे बरायफिननाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअआथ' एसेबां खास नङा लोगोफोर अब्लाबो आङो गाबोनथ' आङो आलासि जानो थांगोन होननानै दाख्लैनि भिडिअआवनो नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों नालाय ना ओमफ्राय आङो बेयाव थांनो थाखाय माने गांनैसो जि लानि फिसा गोनां मानसि नालाय फिसानि जि लाखानांगोन ना लोगोफोर ओंखायनो आं दा फिसालानि गांनैसो जि पेक खालामसै ओमफ्राय आंनि खालामफिनखौ बोरायनिखौ खालामफिनसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौ नायलांबाय थादो आङो मा लायो मा पेक खालामनानै लायो गानग्रा जोमग्रा मा होनो लोगोफोर आं गांनैसो दख'ना लानोसै ओमफ्राय आं माने मालायनि बारा एसेनो बायो आङो गांथामसोल' लागोन जथा जाबख्रिंनि देंखोजों देमलाय सि देमलाय बागुरुम बागुरुम सनाथि रुफाथि मोनबारि बिबारिमोन मोनबारि बिबारिमोन Nó đi là nhiều nè mà chia karena rंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो मावनाय दांनाय ज्राब गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो रंजादो मोसादो बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो Mami aku kan sudah senang. Makasih yang pek खालामखांबाय ओमफ्राय बोराया माखौ लागोनथाय आं बारा मिथिया ओमफ्राय लोगोफोर जोंहा मामायाथ' बिदिनो आं सेयार खालामाखै जानो हागौ जोंहा मामानिसो मरा खास नालाय जोंहा आमाइनि आरो जोंहा बिमानि जोंहा मानि बिदा असे आरोना लोगोफोर बियो दाख्लै माबायाव आगस्ट ना मायावहाय ना हरखाबैनो माने रुंसारि जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो हरखाबैनो रुंसारि जादों माने मानसिया प्रेसार स्ट्रक जादों आरोना ओमफ्राय प्रेसार स्ट्रक जानानै बिदिनो तेजपुराव लांबाय तेजपुरावबो हायासै तेजपुरनिफ्राय गुवाहाटि रिलिज होबाय गुवाहाटियाव हायासै आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने जोङो बेयावनो आं माने थैनाय समाव थांनो मोनासै नालाय मामाया आंखौ बिराद अनोमोन आरोना लोगोफोर बेनिखायनो माने आङो सिमाङाव माने साप्लाय फैगासिनो आरोना थाङा होननानै सानदोंमोन सिमाङाव आंखौ ओरैबायदि डिस्टार्ब होगासिनो होननानै लोगोफोर एसे मानसिया फोथायाबो जानो हागौ एसे मानसिफ्रा फोथायाबो जानो हागौ आं फोथायो आंहा आंनि होनबा आंखौ सोलाबनायाथ' होमबाबो उफाय गैया जों थांनानै थानाया थैनायनिफ्राय देरसिन जानो हाया नङा होमबा लोगो बेनिखायनो
फैनायनि थाखाय जोङो दा थांसिगोन ओमफ्राय माने बे मरा खासा देवबार खालि जागोन आरोना देवबार खालि जागोन गाबोन थांसिगोन आरोना गाबोन थांनानै सुक्रुबाराव जों थांसिगोन बे सुक्रुबारनिफ्राय सनिबाराव माने बेखौ बावगोन आरोना लोगोफोर जेनेबा 12 बाजियावनो बावो नालाय 12 बाजियाव गाबोन थाङाखै मोनहैनाय नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो जोङो गाबोन गाखोसिगोन आरोना नायनोसै मामानि गोसोखौ सान्ति खालामनो हागोन ना हाया आंनावल' नङा गावनि फिसाजोनावबो थांनानै थानाय मानसियानो एसेबाबो जों साननो हानाय मिथिनो हानाय जाबाय नङा ओंखायनो जों साननानै लाबाय मा आं जेनेबा आंनि सायाव फोथायनाय आंनि फोथायनाय आंनि सिङाव साफिनायखौ आङो खहा खालामहैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि सिङाव जानो लुबैनाय बुस्थुफोरखौ आङो बावहैसिगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो नैबे फिथाइफोरखौ एसे लाबाय आरोना जाग्रा लोंग्रा आपेल लाबाय आंगुर लाबाय ओमफ्राय सिनि बातासा गासैखौबो लाबाय आरोना ओमफ्राय गोदै गोबाब एसे लादों आङो जेनेबा माखासे बेदर आखाइखौथ' जों जायगानिफ्राय लांनो हाया नालाय लोगोफोर मोजां बावसिगोन माबासिगोन आरोना बायहैसिगोन आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो निस्सय देखायलांगोन आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो आंनि मामाया आंनि बिमाया आंनि मामाया आंनि आमाया गाव आलु गुदुं खालामनो हाथों खालामनानै मोनाबो आंखौ अननानै आरोना लोगोफोर जाहाथे रुंसारि जानाय सुबुङा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों मा होनो लोगोफोर नोंथांमोना आंखौ अनोब्ला आंनि बिमानिफ्राय एसे प्रे खालामगोन होननानै आं गोसो मावनाय दांनाय गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा लोगोफोर ओमफ्राय आं खानायाव कालार होदोंमोन आरोना दहाय माबायदि नुदों आं भिडिअनि लानाय दं ससे खानायनि कालार होनाया जादोंना जायाखै माबायदि कालारा आंनि थाखाय मेकिं जागोन नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर लाभ इउ भिडिअ मासिम होदो बाय बाय सारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो